First question. फातखाय हाजोआ बबे मोननै हादरनि सिमा? अप्शनाव दङ भारत आरो भुटान, भारत आरो चीन, भारत आरो बांलादेश, भारत आरो बर्मा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि, भारत आरो बर्मा। नेक्स्ट कुइसन। सियाङा बबे दैमाजों बारना लहित आरो दिबां लोगो लाहैदों? अप्शनाव दङ जिया पराली, दिखौ, सुबनसिरि आरो ब्रह्मपुत्र। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि, ब्रह्मपुत्र। नेक्स्ट कुइसन। आहम रायजोनि गिबि राजथावनिया बबे जायगायावमोन? अप्शनाव दङ गड़गाव, चराइदेव, जरहाट आरो शिबसागर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, चराइदेव। नेक्स्ट कुइसन। काजिरंगा नेशनेल पार्कआ बेसेबां जायगा आवग्रिना दं? अप्शनाव दङ 430 स्क्वायर किल'मिटार, 500 स्क्वायर किल'मिटार, 390 स्क्वायर किल'मिटार, 720 स्क्वायर किल'मिटार। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए, 430 स्क्वायर किल'मिटार। नेक्स्ट कुइसन। फानि दिहिंआ बबे जायगायाव दं? अप्शनाव दङ जरहाट, शिबसागर, गलाघाट आरो धेमाजि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, शिबसागर। नेक्स्ट कुइसन। आलि आइ लिगां फोरबोखौ सोर फालियो? अप्शनाव दङ बर', खासि, मिसिं आरो नागा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि, मिसिं। नेक्स्ट कुइसन। ज्योति प्रसाद आगरवालाया बबे मोनसे सावथुनखौ नैथि खेब दिहुनदोंमोन? अप्शनाव दङ जयमती, इन्द्रमालती, मनमनि आरो लरा बान्दु। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, इन्द्रमालती। नेक्स्ट कुइसन। आसाम पुलिस सानखौ माब्ला फालिनाय जायो? अप्शनाव दङ 13 जानुवारि, 4 एप्रिल, 8 सेप्तेम्बर आरो 1 अक्ट'बर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि, 1 अक्ट'बर। नेक्स्ट कुइसन। भक्ति रत्नावली बिजाबखौ सोर लिरदोंमोन? अप्शनाव दङ शंकरदेव, माधव कन्दली, माधवदेव आरो हेम गस्वामी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि, माधवदेव। नेक्स्ट कुइसन। कलेज अफ फिसारिज साइन्स आसामनि बबे जायगायाव दं? अप्शनाव दं मरिगाव, राहा, नगाव आरो जरहाट। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, राहा। नेक्स्ट कुइसन। सोर खन्थाइगिरिखौ बिहुगी कवि होनना बुङो? अप्शनाव दङ दिसम्बर नेयक, नलिनी नदार भट्टाचार्य, रघुनाथ चौधुरी आरो नीलमणि फुकन। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि, रघुनाथ चौधुरी। नेक्स्ट कुइसन। आसामनि नैथि चिफ मिनिस्टारा सोरमोन? अप्शनाव दङ बिपि साहिल्ला, बि.आर. मेडि, शरद चन्द्र सिन्हा आरो एम चौधुरी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, बि.आर. मेडि। नेक्स्ट कुइसन। हाजोनि हायाग्रीवा माधव मन्दिरा बबे हाजोआव दं? अप्शनाव दङ अग्निगड़, नीलाचल हाजो, मणिकुट हाजो आरो मिकिर हाजो। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सि, मणिकुट हाजो। नेक्स्ट कुइसन। आहमनि जोबथा राजथावनिया बबे? अप्शनाव दङ चराइदेव, नगाव, रंपुर आरो जरहाट। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार डि, जरहाट। नेक्स्ट कुइसन। आसामाव मोनबेसे हादरसाजों नांजाबना दं? अप्शनाव दङ मोनद', मोन7, मोन8 आरो मोन9। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बि, मोन7। नेक्स्ट कुइसन। आसाम साहित्य सभाखौ बेसेबां मायथाइयाव गायसनदोंमोन? अप्शनाव दङ 1915 मायथाइयाव,
1917 मायथाइयाव, 1920 मायथाइयाव आरो 1921 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बि 1917 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन, भगेश्वर बरुवाया एशियान गेम्सआव बेसेबां मायथाइयाव मेडेल मोनदोंमोन? अपसनाव दङ 1953 मायथाइयाव, 1946 मायथाइयाव, 1950 मायथाइयाव आरो 1966 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि 1966 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन, इन्डिया एगेन्स्ट इटसेल्फ बिजाबनि लिरगिरिया सोर? अपसनाव दङ डक्टर हिरेन गहाइन, मामनि रैसम गस्वामी, हमेन बरगहाइन, डक्टर सानजि बरुवा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि डक्टर सानजि बरुवा। नेक्स्ट कुइसन, आसामनि बबे जायगायाव गुदुं दै मोनो? अपसनाव दङ नामबराव, परशुरामकुन्डायाव, अराङाव आरो मानासाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए नामबराव। नेक्स्ट कुइसन, चराइदेवआ सोरनि गिबि राजथावनिमोन? अपसनाव दङ कछारी, आहम, कच आरो डिमासा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बि आहमफोरनि।